दिनै बेवहाय जि बालुसान्दा होननाय बे जायगायावहाय गोबां मानसिफ्रा दिनै इउपिपिएलआव जयेन जाबाय बिसेसकै बेयाव एआइडिएफनि बेयाव 500निबो बांसिन मानसिया दिनै जोंनि इउपिपिएलआव जयेन जाबाय आरो बिसोरनि बिसेसकै बुंनो गोनां बाथ्राया बेनोदि जे थांनाय 15 बोसोरनिबो बांसिन बिपिएफ हान्जाया बे बिटिसिखौ सालायबाय नाथाय बे बिटिसिखौ सालायनायाव बे माइनरिटि एरियायावहाय कुनु मोनसे डेभेलप जायाखै आरो बेनिखायनो बिथांमोना गोदान डेभेलपखौ नागिरनानै दिनै जिहेतु मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय 27 जानुवारियावहाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ बिथांमोना लुबैदों आरो एआइडिएफनि अनगायैबो बेनि कंग्रेसनिफ्राय प्राय बेवहाय 200 जनसो मानसिया जयेन जाबाय आरो बेबायदिनो बिपिएफनिबो 100निबो बांसिन मानसिया बिपिएफनि मानसिफ्रा भिसिडिसि चेयारमेनजों लोगोसे जयेन जादों बेनिखायनो जों दिनैहाय बेयाव जोङो मानसिफोरनि जोङो जिथुनिखि मोनदांदों बिथांमोना बुंदों जोंनि सिगाङावहाय एबारनि फैबाय थानाय बिटिआर इलेक्सनावहाय जे बिथांमोना बिपिएफनो भट होनाय नङा खारन बिथांमोना सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायजों लोगोसे बिथांमोना लुबैदों जे बे ओनसोलाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जाहाथे जेन बे ओनसोलावबो जौगाफालांनो हायो आरो बे जौगानायनि गेजेरजों बिथांमोनाबो जाहाथे जेन दावगालांनो हायो बे बाथ्राखौ बिथांमोना हास्थायदों মাননীয় রাইস অল্প 10 মিনিট সময় আমরা বসেন একটু একটু দেখতে ভালো লাগে তো সামনে থেকে আগে অল্প 10 মিনিট সময় বসেন একটু এদিকে আগে বেশি সময় চলবে অল্প সময়ের মধ্যে শেষ করবো আমরা বসলে ভালো আচ্ছা পরিচয় ডিস্ট্রিক্ট কমিটির নেতৃবৃন্দ